दिनै जों बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिमला एरियायाव कक्लाबारि सिमला एरियायाव जों जेसेबांनाखि एक्स एनडिपिफोर दं जों मोनसे जुथुम लिंदों। बे जुथुमनि गेजेरजों आं बेखौनो फंनैसो बुंनो सानदों दि आरोबाव जोंनि जिखिनि बिटिआर एकर्डनि दफा बायदियै जिखिनि एक्स एनडिपिफोरनि जिखिनि रिहेबिलिटेसन मोननो गोनां रांखौ दासिमबो मोनफुंनाय जायाखै। खावसेया मोननो खावसेया मोनाखै। दा बिनि बेलायाव आं बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायोदि थाबैनो बे रिहेबिलिटेसन मोननाय मोनैखौ थाबैनो मावफुंनांगौ आरो लोगोसे जोंनि जिखिनि एक्स एनडिपिनिफ्राय जिखिनि खोथा होननानै बुंदोंमोन पेरामिलिटारि साख्रि सौसोनाय सौसोनि बिनि बेलायावबो थाबैनो बिटिआर सरकार आरो आसाम सरकार हेमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायोदि थाबैनो जोंनि जेसेबांनाखि एक्स एनडिपिनि समस्याफोर दं जोंनि पेरामिलिटारियाव सोसननाय बा साख्रि होनाय बे खामानिखौ थाबैनो मावफुंनांगौ। रन्जन दैमारि सारनि बिखयनो जोङो जेनेबा बे जथुम्माखौ लिंदों। रन्जन दैमारि सारा दिनै सेन्ट्रेल जेलाव दंमोन। सेन्ट्रेल जेलाव थानाय समाव गावनि केडारफोर दङ। गावनि केडारफोरजों थानाय समाव आलो गोजोनै मोनजादोंमोन। दिनै हाउस एरेस्ट जाबाय। हाउस एरेस्ट जानाय लोगो लोगो जोङो दिनै गासिबो एक्स एनडिपिआनो बयबो गाबखांदों, दुखु मोनदों। बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै हाउस एरेस्ट खालामबावदों। बिदाय सारखौबो बानायदों, रन्जन दैमारि सारखौबो बानायदों। बेयाव जोंनिफ्राय बहुद दुखुनांथाव खोथा। माने जाय एक्स एनडिपि खना खनला दङ बहुद सनितपुर डिस्ट्रिक्ट, गलाघाट डिस्ट्रिक्ट, कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट बा तामुलपुर डिस्ट्रिक्ट बा बाक्सा डिस्ट्रिक्ट बा चिरां डिस्ट्रिक्ट बा क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा धुबुरी डिस्ट्रिक्ट जेसेबां एनडिपि दङ दिनै बिग्रायखांदों। मानि थाखाय बिग्रायखांदों? नै दिनै जोंनि फाउन्डार चेयारमेन जे.आर. नाब्ला सार लोगोसे डिपुटि फाउन्डार होनजायो बिदायाबो जेनेबा आर्मि चिफमोन। आर्मि चिफनिफ्राय भाइस चेयारमेन मोन्दोंमोन। दिनै बिथांखौबो बिटिआर एकर्डनि उनाव दिनै हाउस एरेस्ट खालामनाय जादों। होमबा जोंल' न'खराव बिसि फिसाजों बिमा बिफाजों गोजोनै थानानै जों सुखुवा। बिथांमोनखौबो जों जेरै जादों, जों जेरै मावनानै जादों, जेरै बिमा बिफा बिसि फिसाजों जों जेरै गोजोनै जादों बिथांमोनखौबो गभर्नमेन्टआ फ्रि नागारना होनांगौ। मानो होनब्ला बिथांमोनहाबो जिउ दङ, बिथांमोनहाबो जाथिनि लिडारसोमोन। बिथांमोनखौ दिनै बेफोरबायदि नुबा जोंनि गोसोआव थानो सुखुवा। गोनां जायोबा जोंबो एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरिजों लोगोसे जेलाव थानाय माखासे एक्स एनडिपि केडारफोरखौ नागाराब्ला नोंथांमोना इयुन समाव माबाफोर थांखि लादों नामा? थांखियाथ' जोंनाव दिनैसिम एकर्ड जानानैबो जेनेबा रन्जन दैमारि बिथाङा गवाब्ला जों दिनै प्रेस मिट लानायनि अनगायैबो बेनिख्रुइ जोङो गिदिर गिदिर खामानि मावनो एबा गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव जों गसंथिनाय खामानिफोरखौ जों मावनो गोनां बाध्य जाहैगोन। लामा गाथेनाय, रेल लामा जुथेनाय बायदिसिना जोङो एकदम खामानिफोरखौ जों मावनो गोनां बाध्य जाहैगोन। कभिडनि जोङो प्रट'कल मानियालासे गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव जोङो रन्जन दैमारि सारखौ जेब्लासिम नागारा बेजों थाफानाय जेसेबांखि केडारफोर दङ सेन्ट्रेल जेलाव गासैखौबो खनसेनो जुदि एंगारना होआब्ला बिनि सायाव जों गिदिरनि सायाव गिदिर जों हाबाफारि लानानै गभर्नमेन्टजों जों जुजिनाय बे हाबाफारिखौ लागोन। एसेनोसै। अदालगुरि जिल्लाजों लोगोसे डक्टर नाब्लानि बिनानाव अनजाल दैमारि मोनाबो फैबाय थानाय 15 आगस्टनि सिगां डक्टर नाब्लाखौ रिलिज खालामनायनि माखासे खोथा बुंदों। बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? जों बेखौबो खोनादों। अनजालि मेडाम बिथाङाबो बुंबाय थादों रन्जन सारखौ एबा जे.आर. नाब्ला सारखौ 15 आगस्टनि सिगां सरकारा रिलिज होनांगौ होननानै बिथांमोना बुंबाय थादों। जोंबो बेखौनो लानानै दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों अनजालि बायदेव मेडामाबो जेनेबा बे 15 आगस्टनि सिगां एंगारनाय रिलिज खालामनाय खोथाखौ बुंदों जेला जोंबो थाबैनो 15 आगस्टनि सिगां एंगारनायखौ एबा बे रिलिज होनायखौ जोङो सरकारनियाव हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार आसाम, बिटिआर गभर्नमेन्ट एबा CEM
प्रमद बर' बिथांमोनखौ जोङो जुथायै सावरायनानै प्रमद बर' आरो हेमन्त बिश्व शर्मा नोंथांमोना जेनेबा डिआर नाब्ला सार जि बिदाय सार आरो लोगोसेनो जेलाव गासैबो थानाय सेंग्राफोरखौ खनसेनो एंगारजोबो जों बेखौनो खावलायो बेखिनियानोसै रन्जन दैमारि सारखौ जायनिखि फाउन्डार एनडिएफबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट बिथांखौ जेलनिफ्राय थाबैनो हगारनांगौ आरो बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन केडार्सफोर दं माखासे दं खोनानो मोन्दों जों मिथिगौ 126 जेलाव दाबो दंबावो बिथांमोनखौ उदां अख्रांनि सिङाव आलो गोजोन संसार जानो सरकारा हेगारनांगौ बे खामानिखौ जोंहा बिटिसिनि चिफ प्रमद बर' आरो आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोना गोसो होनानै बिथांमोनखौ उदां खालामनांगौ जेलनिफ्राय रिलिज होनांगौ बेजों लोगोसे आं एसे आगोलावनो बुंखादों जों मोनब्रैसो एजेन्डा लानानै साबजेक्ट मेटार लानानै बे प्रेस मिटखौ लिंथुमदों दिनै बेनि अनगायैबो जोंहा सुक्तिनि दफा हिसाबै रिहाबिलिटेसननि खोथा दं जेनेबा माखासे मुंख्लं जादों सुक्ति हिसाबै मुंख्लं न'खरनो 5 लाख रांहाय होननानै सुक्तियावनो दंखायो बेखौबो दाबो मोनाखै बेखौबो थाबै मावफुंनांगौ आरो माखासे केडारखौ जायफोरा बैसो दं शिक्षा दं बिथांमोनखौ साख्रियाव लांनांगौ थाबैनो सुक्ति हिसाबै आरो जों इसे मोन्दों 4 लाख करि चेक मोन्दों जों बेबो जोंनि थोजासे नङा बिनि अनगायैबो जोंनो साबसिडि हिसाबै अनसुंथाइ होबावनांगौ जों बेखौ खावलायो सरकारखौ बिथांमोना नाजानांगोन आरो माखासे सुक्तिनि दफा दंबावो बे दफाफोरखौबो बिथांमोना अर्थात बिटिसि सरकार आसाम सरकार बिथांमोना मोजाङै मावफुंलांनांगौ थाबैनो मावफुंनांगौ गोबाव खालामनोखौ जों लुबैया दिनै बोसोरसे खावसेनि प्राय बारबाय थेवबो माखासे दफाखौ मावफुंनायखौ जों नुवाखै बेखायनो बे प्रमद बर' सारमोनखौ हेमन्त बिश्व शर्मा सारमोनखौ इनिसियेटिभ लानानै गोख्रै मावफुंनायखौ जों लुबैयो बिथांमोना नाजानांगोन आरो माखासे सुक्तिनि दफा दंबावो बे दफाफोरखौबो बिथांमोना अर्थात बिटिसि सरकार आसाम सरकार बिथांमोना मोजाङै मावफुंलांनांगौ थाबैनो मावफुंनांगौ गोबाव खालामनोखौ जों लुबैया दिनै बोसोरसे खावसेनि प्राय बारबाय थेवबो माखासे दफाखौ मावफुंनायखौ जों नुवाखै बेखायनो बे प्रमद बर' सारमोनखौ हेमन्त बिश्व शर्मा सारमोनखौ इनिसियेटिभ लानानै गोख्रै मावफुंनायखौ जों लुबैयो